बे गिदिरलै दोहौआ लागावबा बे लाबोलाय मोनफैसिगोनलै हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय जोङो दा थांगासिनो दं जाहैबाय बहाय मोनसे जायगायावहाय दा सहैनानै नोंथांमोन खोन्थानोसै एसे इमारजेन्सि जाबाय सानदे खाथि होननानै बुङोनो रायजो राजा नोंथांमोन दा जोङो हेब्रेजोंहाय हेब्रेनाबे हाबनानै फैबाय ओमफ्राय दा थांगासिनो दङ सफैयाखै जायगाखौ फाइनालि सौफैबाय लोगोफोर हन्डा सागोराव नोंथांमोना नायनो हासिगोन बेबायदि नुगोन एसे दै सेराव थांनानै देखायनि नोंथांमोननोहाय साफा नैबायदि अन्थाइ जाबना होदों माने बे दै दोहौजों बे हाखौ बुखाया बायदि खुरखाया बायदि आरो ओरैबायदि गुवार रुगुंबो नुहुरा हनै ओरैबायदि गुवारलै सयथिबो बारा मानसि जायालै जोंहाय नायग्राफ्रा Wow! Very dangerous!
आंखौ मोनफैयालै बे मोनफैया आइयै मोनथारखानायसो माथो दोहौआ बे गिदिरलै दोहौआ लागावबा बे लाबोलाय मोनफैसिगोनलै मोनफैबाय बे लाबोलाय खारनायखायसो 20 मिटारसो गोजान मावबोखायो 20-25-30 मिटार गोजान बैयावहाय लानांगौ नै जंगल होननायावहाय बे दोहौआ लांफाथारगोनलै मानसिखौहाय बिदि दोहौआ दोहौ जाबुं दैमा बादि सानस्रिदो अफसो जाना दङ केमेरायानो मास्टिनिनि जोङोद्रा ओंखायनो हासार जाले आखायानो लागाव फाला बदल होलांबाय नै खावसे खारलांबाय दे बारा मोनासै बारा फैथ'वासै होलांबा हनै हगाया दैनि दोहौखौनो जोमगासिनो आं बे दोहौखौनो जोमगासिनो आं बेयाव मोजां बुसावफैयो दैया सफैबाय लोगोफोर दिनैहाय कुन्दापुरा ना मा होनो बे जायगायाव कर्नाटकानि सिङाव ओरै जों हाबना फैबाय बे हेब्रे नाब्रे हाबनानै फैबाय बे कुन्दापुरायाव खिबु साजोबलाखाबाय बाइक जिरायनो बेबायदि नुगोन नै सान उल्था जाफैबाय जों फैयैनो जा गोबाव लाबाय दा नोंथांमोना बेबायदि नुगोन बे सागोराव फैयोब्ला बे सागोरखौ ओरैहाय बारबायथाय बे सागोर गेजेरावहाय श्रीलंका मोनबाय लोगोफोर खोन्थाबाय नोंथांमोननोहाय ओमफ्राय बैजों दा एसे खोन्थाबावनोसै भिडिअखौ फोजोबनानै थांनोसै नैबे साइडजों दिन्थिबावनोसै नोंथांमोननोहाय खानायफ्राथ' गैला जुइब्रें जाबोजोब्बाय हेलमेट हमबायजों जाबनायजों एफा गोलाव लामा फैनायनि खय किल'मिटार दंदोंमोनलाय खय किल'मिटार दंदोंमोनलाय 80 किल'मिटार आरो थांबा दंबायसो आयु एफा गोजान फैलिया मुस्लिमबो आरोखि 80 किल'मिटार गोजान फैबायलै बिदिनोसो नै बेरायग्रा जायगाया एसे मोजां साफा जों माबानिफ्राय फैदोंना कारताला टिकटनिफ्राय फैदोंना दैमाखौनो सिमायाव आराम लादो थान्दायाव सैमाया दुगैहैदोंमोन नामा गिना खारफिनबाय बेवहाय एसे जिरायग्रा बायदि खालामना होदों नै नोंथांमोना बेरायफैब्ला नुनो मोनगोन ओरैनो बेनो रायजो राजा नोंथांमोन कुन्दापुरा जायगाया ओमफ्राय आंनिया मोनथाम इउटुब चेनेल दंमोन मोनथामाव मोनसेखौ बेनो हरबाय आं बिथाङा सलायहैसै बेंग्लाय अफिसियेलखौहाय बिथांनो हरबाय आङो नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन लिंकखौहाय बेनो मोननै इउटुब चेनेल दं मोननैखौबो आं डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना थांनानै चेक खालामहैलानो जाबाय बिथांनि चेनेलखौबो मोननैखौबो डिसक्रिपसनाव मोनगोन साबस्क्राइब खालामनाबो होदो साबस्क्राइबबो खालामदो बैजों थांबावगोन दा एसे बैजों एसे गिदिंबावनि लोगोफोर ओमफ्राय जोङो बिनिफ्राय थांसिगोन गोबावजों खनसे गोजान जायगायाव फैनायनि एसे मोजां नायनानै थांखानांगौ बिनिखायनो नोंथांमोननो देखायनो होननानैनो ओरैबायदि गोजानब्लाबो फैबाय जोङो 80 किल'मिटार गोजान दा बे थानाय जायगानिफ्राय बोरै हेब्रे नाब्रे फैलाबायखो मिथिला कुन्दापुरासो सफैलायबावबाय कर्नाटका स्टेटनि सिङावनो दे बे कर्नाटक स्टेटनि सिङावनो बे कुन्दापुराया सोरबा भिडिअखौ जोबजासिम नाया कमेन्टआवसो सोंहरो मा जायगा होननानैहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो डिटेल्सखौ मोनलांजोबो बबे जायगानि सियाल सिस्टेमनि सैमाया नै सियाल साइज
सियालसो नामा मा दंफां जाखो दंफां बागान दं ओरैहाय जों बैसिम थांले नामा लोगोफोर जों बेनिफ्रायल' नोंथांमोननो दिन्थिनोसै बेनिफ्रायल' नोंथांमोननो दिन्थिहरनोसै ओमफ्राय जोङो थांफिननोसै नोंथांमोना नायदो दैनि दोहौखौ जोङो दायो थांफिनसिगोन बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांमोननि लोगोफोरनो जाहाथे बेबायदिनो मोजां जायगा गिदिंनानै नोंथांमोननो खिन्थानो हाबावनाय बायदि दा गुबुन स्टेटनाव बारहां जानानै दं आङो दा बबे स्टेटनाव बारनाय जागोन बेखौ दासिमबो आं डिसाइड खालामथ'वाखै साननै सानथामसोनि उनाव खालामगोन दिनै नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो खोन्थाहरनाय जाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जै बर' हारिनि नायहाब जोबखाबाय जोंखौहाय भिडिअ खालामबाय नुनानै